가자니 딱국대 북극성 앙젓 떠너너 아니 카바이 코바이 한바이라고 때 어저라고 앙가이샤 꼭 사나무수카 땀내 바기 형케 진이 하용거 그tal 베람 함야 파이마니 바기 정젓 떠너 kiri koro ngi tong laigo wana ngi tong laigo a beram ne bumungka coronavirus a coronavirus ntoi gai kabang machin borogrok chini tipra hastewo bhaino balai khani kiri koro wana ngi tong laikha abal bagai ang takuk te bukuk songno ang kaisa kok kecharna musugo kok haisi takuk bukurok tabuk phana chung saimano chini tipra hastego u coronavirus habyako tei kuno positive chung maiyako chung apnodon kiri laijak chung saimano tipra jago kabang machin borogrok abono tui chung tabok wanai tong laigo tei chini o hastego chung tini kaisa chini jonota curfew khlaikha a curfew bhaino जों सक्सेसफुल लंखा ताकुबुखौ आं साना बुसुमखौ मसि जों अकताल बेराम अ हामया बेराम बेलायखे किरिमा संसा ताबुक फानो आबनि बिथि जों मानियाखौ आबनि बागै जों बन कासना हंखाय जों पुइला जों तिनि तमुं चामुं जों गाहामखौ मातंनाय जों खनाखा अ कोरोना भाइरास बेसिस खलायो तिनि सरायावनो रंगो तिनि टिनेज एज Rone arongo tai chini bura chakra chini 60 years side bosoni kuchuk ni boyos rok abo belai khe effect ngo tai beseng khnaka je bororo durbol je weak ung tonai rok abo coronavirus daitini ko phago abo mugai जों tini saisto no जों kaham kama tonai tai beseng khnaka abo kesang hngkai abo tele effect ngo abo bagai जों सब समय चिनी कुतुंग के जों मातनाय तै कुतुंग मा नंनाय तै चिनी याग न भाइनो जों सापान बाय गाहाम खलाय जों याग मा सुनाय दिनो 4-5 बार जों याग सुके गाहामंगो आवन बागै जों जत्तनो चिनी याग रो जों सापान बाय जों खलाय सुइ दं खलाय आबलाय गाहामनाय तैबो जों तै नंफ्रो भाइनो जों तै मुथुंगै नं हांखे बलायखे जानाय आवन बागै जों चिनी गाना गिनि भाइनो जों परिस्कार परिचिन्न खमा तंनाय जों रि रौनो भाइनो जों गाहामखौ सुगै साबान बाय सुगै जों रि रौनो मा जुमनाय आबनि बागै जों जत्तनो कयो बेसिनि पारानि बरक रक जों ताव फानो चिनि याग रक जों गाहामखौ सुया जों याग रक गाहामखौ मा सुनाय तिनि जों दुखा तिप्राय जगो जों गोबां मानसि बरक रक जों याग रक गाहामखौ सुया बेस आंखिनि कयनाय चिनि याग जों डेटल सापान बाय सुगांगे बलायखे जानाय तै सब समय जों बसानो गोसों खलाय जों मातो गनाय जे सित्राखे दंहांखलाय आब कोरोना भाइरास आब दायतनो गफागो आबके जों साजागो आबनि बागै आं कयनाय चिनि बारावनो बेसके चिनि पारा दंनाय रक जों अबाबो साखलायखा जों बरक कुथुम मुइता दंलायदि जों बरक गोबांगो दंहांखलाय कुथुम दंहांखलाय आबो जों एफेक्ट मानो आबके जों साखलाय देखा जि सरकार साखलाय देखा जों बरक रक कुथुमुइ दंलायखे आबो बेलेखे जाया ताइबो जों चिनि बुकुंगो जों मास थुके सावो तै कुचुको हांख्लाय जों हाइचुको हांख्लाय कुचुको हांख्लाय जों चिनि रुमाल न बुकुओ खलबै कुचुके जानाय आबगै जों चिनि सब समय चिनि यागो जों रुमाल मा तंनाय तै जों कुचुकफ्रा बाहायनो जों याग खलबै मा कुचुकनाय आबनि बागै जों अबाहिराव जदिसे जों पालुं खेतो मा हांख्लाय आबनो जों खाइमा हांख्लाय आं खागावो जों किसे साचिनि आबनि प्रिवेंटिव मेजर्स जों किसा काटि मानाय मनमा उचिन कोरोना भाइरास नि बागै ताबक चिन बरो गोबां मा बेलायखे किरलाय दंलायगो मनलाय दंलायगो बनि बागै आं कयनाय चिनि चामुं नमुरो बाहायनो बेलायका हाममांनाय तै जों खानाखा चिनि चामुं नमुरो जे बाहान रक चामारो बाबो बेलायखे हामिया खानागो आबो जों अजरागो जों बाहान रक बा तिनि मांस रक कम चामाखिनि जावो बने जों जतन कयजागो जों चामुंगो बाहायनो
जों जोंनि बेलाइखे जोंनि आबो हामिया आबोनि बागै जों आं जत्तनो कयनाय जोंनि बिसोर जोंनि पारानि बराव रक जोंनि गामि दंनाय रक रक खिथारियाव थांब्रावो यारो गाहामखौ सुदि याथेरो गाहामखौ सुदि दै थुफ्राव बाहायनो जों जाहाथे जोंनि थुफ्राव बाहाय जों हाबान बाय सुगुइ याथै याक हाबान बाय सुगुइ जों थुखेबालाय चाव आबोनि बागै आं कयनाय जत्तनो जोंनि दाखौ बुखुरक अजराबो जों जरा बेलाइ हामिया जोंनि बेलाइखौ वानामा सोंसा अ बेरामनो तैयै आबोनि बागै आं जत्तनो जों खोनाखा जे सारा बिश्व पृथ्वीराव अबहाय बेलाइखौ वानामा सों दङ जों चाइना रावो इउरप रावो इटाली रावो अबहाय दङ तै भारतबो बाहायनो तबक तुरुक तुरुक अबहाय रुक फाइ दङ जों खोनागो आबोनि बागै जों तंमु चामों जों बेलाइ गाहाम खोमा दंनाय जों कक साफोरावबो बाहायनो जों गान्दारावखे ककटा सादि हाचालखे कक सादि अबहायनो आं कयनाय माने जत्तनो जोंनि सिख्लाराव जोंनि चराइराव जोंनि युथ रक तै जोंनि कर्मचारी रक जोंनि बुद्धिजीवी रक जत्त दाखौ बुखुरक आबोनि तै जों गिसा सदरक खोमा दंनाय केयारफुल खोमा दंनाय अ कक साइनो आं हायनो हाय जत्तनो आंनि रांचाकनि दाखौ बुखु सोंनो आंनि पाइफ्लाय आंनि हामबाय याफोरै आंनि गिसा कक सामानि आंनि कयमों अरनाम थाखा तो हामबाय खुलुमबाय